हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव रादाब होनो नागिरदों। बे जाहैबाय जोंहा आसामाव गाहाय मोनथाम बान्था होबोबाय थायो बोसोरफ्रोमबो। बे जाहैबाय आसाम भैभब आरो बेनिफ्राय सेकेन्डआव दङ आसाम सौरभ, बेनिफ्राय आरो आसाम गौरब। दा बेनिनो आसाम गौरबआव गासै 3 बर'फोरनि मुं फारिलाइयाबो गाखोदों आरो बिथांमोनहा सोर सोर बेखौ नोंथांमोना जोबनायाव मिथिगोन। आरो बिनि सिगां बे बान्थाफोरनि बागै जोङो गुदि खिथा मिथिना लाग्रोदिनि। आरो बियो जायफोरहा स्टुडेन्ट, जायफोरहा इन्टारभिउ दङ, जायफोरहा आसामाव एग्जाम होगोन, एग्जामिनेसन होगोन, कम्पिटिटिभआनो जाया मानो बा गुबुनफोर साख्रि बा इन्टारभिउफोरानो जाया मानो, बेनि सायाव बेफोर कुइसनफ्रा कारेन्ट एफेयार हिसाबै लेटेस्ट कुइसन हिसाबै जागोन। दानि बेनिफ्राय जायफोरा स्टुडेन्ट नङा, नोंथांमोनाबो मिथिना लानो हानाय जागोन बेनि बागै। फैदों मिथिना लादिनि। दा बोसोरफ्रोमबो आसाम सरकारा बे बान्थाखौ होबोदों आसाम भैभब बे मोनसेनि थाखाय। आरो बेयाव गासै 5 लाख रां होनायजों लोगोसे माखासे मान बिलाइ होनाय जायो। बेनिफ्राय आरोबाव आसाम सौरभ, बेनिफ्राय बेयाव 4 लाख होनाय जायो साफ्रोमनोबो, आरो बेजों लोगोसे मान बिलाइ, आरो बेजों लोगोसे आसाम गौरबनि थाखाय 3 लाख रां होनाय जायो, आरो बेखौबो मान बिलाइजों लोगोसे गथायनाय जायो। दा बिनि उनावहाय बे बान्थाफोरखौ बोसोरफ्रोमबो डिसेम्बर दाननि सेकेन्डआव होनाय जायोमोन, माने 2 डिसेम्बराव होनाय जायोमोन बोसोरफ्रोमबो। नाथाय देग्लाय बेखौ 24 जानुवारि 2022आव होहैनो लागोन, आरो बेखौ आसाम सरकारा फोसावनानै होदों। आरो देग्लाय बे फारिलाइ बादियै गासै 19 सा बिथांमोनहा बे बान्थाफोरखौ मोनगोन। दा बेनिनो 19 सानि गेजेरावहाय दङ फार्स्टआव आसाम भैभब एवार्डखौ मोनगोन सासेल', बिथाङानो जाहैबाय रतन टाटा, आरो बेखौ रावबो सिनाय गैया, नोंथांमोना मिथिगौ। बेनिफ्राय रतन टाटानि उनावहाय रावबो गैलिया बे आसाम भैभबआव सासेल'। आरो बेनिफ्राय आसाम सौरभ एवार्ड, बेयाव गासै नोंथांमोनहा बाहाय नुनो मोननाय जागोन साबा मानसिफोरनि नाम दं। बेयाव दङ प्रफेसार कमलेन्दु देब क'रि, बे इडुकेसनिस्ट सोलोंथाइगिरि। बेनिफ्राय डक्टर लक्ष्मणन एस, बिथाङा पाब्लिक सार्भिसनि थाखाय। आरो बेनिफ्राय प्रफेसार दीपक चन्द जैन, बिहा बिजनेस मेनेजमेन्टनि थाखाय बिथाङा मोनगोन। आरो लाभलिना बरग'हाइन, बिथाङा स्पर्ट्सनि थाखाय मोनगोन। आरो बेनिफ्राय 5 नाम्बाराव नील भावन बरा, बिथाङा आर्ट एन्ड कालचारनि थाखाय मोनगोन होनदों। बेनिफ्राय गुबुन मोनसे बान्थाया जाहैबाय आसाम गौरब एवार्ड, आरो बेयावनो दङ बर' 3 जोंना बेयाव दङ, बेखौ नोंथांमोना दा मिथिगोन। बेनिफ्राय बेयाव गासै 13 गेदेमाफोरा बेवहाय नाम मोनदों, आरो बिथांमोना मोनगोन। बे जाहैबाय मुनिन्द्र नाथ ग'थि, बिथाङा पाब्लिक सार्भिस भेक्सिनेसन बेनि सायाव मोनगोन। आरो बेनिफ्राय डक्टर बसन्त हाजरिका, हेल्थ एन्ड कभिड मेनेजमेन्टनि थाखाय बिथाङा मोनगोन। बेनिफ्राय आकाश सती गगৈ, बिथाङा पल्ट्रि फार्मिंनि थाखाय मोनगोन। आरो बेनिफ्राय 4 नाम्बाराव दङ मनज कुमार बसुमतारी, बिथाङानो जाहैबाय फिगारि फार्मिं, अमानि बिजनेस जाय बिथाङा खालामो बेखौ बयबो मिथिगौ। बेनिफ्राय करसिं थेरां, बिथाङा स्पर्ट्स एन्ड माउन्टेनियारिं बेनिफ्राय मोनगोन, बेनिफ्राय दङ 6आव बबि हाजरिका, बिथाङा वमेन एन्टारप्रेनाराव मोनगोन। बेनिफ्राय दङ हेमप्रभा चौटिया, बिथाङा वेभिंनि थाखाय मोनगोन। बेनिफ्राय नमिता कलिता, बिथाङा हेल्थ एन्ड पाब्लिक सार्भिस। बेनिफ्राय बर्निता ममिन, बिथाङा पाब्लिक सार्भिसनिफ्राय। बेनिफ्राय दङ सासेया जाहैबाय धरनिधर बर', वाइल्ड लाइफ कनजारभेसननि थाखाय बिथाङा मोनगोन। बेनिफ्राय 2 थांबाय बर'आ। बेनिफ्राय दङ 11 नम्बर हिसाबै कौशिक बरुवा, एग्र' एक्सपर्टार आरो एन्टारप्रेनार, बेनि थाखाय मोनगोन। आरो बेनिफ्राय कल्पना बर', बिथाङा पाब्लिक सार्भिसनि थाखाय मोनगोन होनदों। आरो बेनिफ्राय जोबथायाव आसिफ इकबाल, हेल्थ एन्ड मेडिसिन, बिनि थाखाय मोनगोन। दा अब्ला बेफोर गासैबोआनोमोन 3 बर'जों लोगोसे गासै 19 बिथांमोनहा मोनगोन, आरो बिथांमोननो गथायनाय जागोन। आरो बेफोरो जोबोद इम्परटेन्ट जागोन जायफ्रा स्टुडेन्ट, बेनि थाखायनो नोंथांमोनहा नट खालामनानै लाबानो जाबाय। आरो बेखौ गुगोलाव सार्च खालामबाबो मोनगोन नोंथांमोनहाबो। गुबुन निउस चेनेलावबो मोननो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।